जों दिनै बे नाग्रिजुलि बे गेलेग्रा फोथाराव बर'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि गिबि मावफुं आफाद खुंदोंमोन आरो बे खुंनायनि गेजेरजों जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनो ओंखारदों। जोंफोरो 1987 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइनि गेजेराव जाय बर'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनायाव जोङो आबसु भलन्टियार फर्स आरो गोबां बर' माहारि आफादफोरा बेयाव बाहागो लादोंमोन। बे बाहागो लानाय गासै माहारियारि आफादफोरखौ जथुमै जुथुमनानै जों बे बर'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशनखौ जों गायसननाय जादों आरो बिनि गाहाय थांखियानो जाहैबाय जों बे बिटिआर एकर्डखौ जोङो बरायो। बे बरायनायनि गेजेरजों बेखौ जोङो जाफुंनायखौ जों लुबैयो आरो बे जाफुंनायावबो जोंनि बे बर'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि माबा मोनसे मावनांगौ बिबान दङ होननानै जों सानो आरो बे बिबानखौनो मावफुंनो थाखाय दिनैनि बे बर'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशनखौ जोङो दाफुंनाय जादों। बिनि गाहाय थांखि आरो नोजोरा जाहैबाय बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनाय आरो बियो मोगथाङाव जाफुङोब्ला थारैनो जोंनि बै समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय थांखिजों बर' माहारिखौ दाफुंनो गेरेमसा हारि दाफुंनो सानदोंमोन बे गेरेमसा माहारि दाफुंनाय थांखिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाफुंगोन होननानै जों सानो। जों नुबाय जिखिनि माने बारग'आव जिखिनि भलन्टियार फर्स एबा बारग' आबसुफोर दङ दा गोबाङाथ' माने गोबां पार्टिफोराव हाबनानै थाहैबाय दा बिथांमोनखौ नोंथांमोननि माबायाव सोसननायनि बेलायाव माबायदि थांखि लादों? जोङो बे समाव बै समनि जाय दावहारि लोगोफोर दङ बिथांमोनखौ जों आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो खावलायनाय बा आपिल खालामनो नागिरदों। बिथाङा ग्रेटेड बर' माहारि दाफुंनायनि गेरेमसा बर' हारिनि सार्थआव बिथांमोना जाय आफादावनो दाथाथोंमोन गासैखौबो नागारनानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो आपिल खालामदों बिथाङा बिटिआर एकर्डखौ सापर्ट खालामनांगौ आरो इउ पिपल हान्जाखौनो देरहाहोनायनि थाखाय बिथांमोना थांखि लानांगौ। आं बे आफादनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ जोंनि बे गुबै दावहारु जिथु बर'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशन बेयाव जोंजों लोगो लाफायनायखौ जों लुबैदों। थांनाय 17 बोसोराव नोंथांमोनखौ जिहेतु बड'लेण्ड मुभमेन्टनि खालामग्रा वर्कार हिसाबै नोंथांमोनखौ नायदोंना नायासै? जोङो बे 17 बोसोर नङा बेजों 27 बोसोर हाग्रामा महिलारिनि सरकाराव जोंनि थाखाय मोनसे जेबो स्किम गैयामोन आरो ओरैबायदि दुखुनांथावना बिटिसि एकर्ड जानायनि उनावबो जों बे एक्स वार्कारफोरनि थाखाय जों जायफोरा बर' जातिखौ फाउन्डेसनखौ गायसनदोंमोन बेनि थाखाय बे हाग्रामानि आरो हाग्रानि लोगो दोलोफोरा मोनसेबो जोंनि थाखाय स्किम लाबोनो हायासै जायनि थाखाय जों दिनै मोनसे प्रेसारनि थाखाय मुलि बायनो जोंनि आखायाव फैसा गैया, बिपिनि थाखाय मुलि बायनो जोंनि आखायाव फैसा गैया, न' बाङा बायजोबदों आरो जोंनि गथ' गथायखौ फोरोंहोनो थाखाय जोङो मोजां स्कुल इनस्टिटिउटआव जों सोनो हायाखै। बे थारैनो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना लाजिनांथावना आरो जों बेखौ दिक्षा होदों जोंनि बे अर्गानाइजेसननि गेजेरजों। जोङो बे इउ पिपलखौ सापर्ट खालामनायनि एक नम्बर कारना जाहैबाय जोङो जोंनि अर्गानाइजेसनाव जायफोर जोंनि मावथिफोर दङ जों बिथांमोननि दुर न' थांनानै जों बिथांमोनखौ जों बुजायदों। जों जुदि मानसि हिसाबै थांना थानो लुबैदोंब्ला सुबुं हिसाबै थांना थानो लुबैदोंब्ला जों मान सन्मान लानानै थांनानै थानांगोन। जोंनि गेजेराव जों मोनसे लानानै फैनांगोन जों फ्रिडम फाइटार सार्टिफिकेट जों मोननांगोन आरो बे फ्रिडम फाइटार सन्मान बे सन्मान बा बे जोंनो थांना थानायनि लामाखौ फैबाय थानाय बे गुड गभर्नमेन्ट बा इउ पिपलनिया जुदि सरकार दायोब्ला बे सरकारनि जेरैसो सम्भबपर जागोन होननानै जों फोथायो। प्रमद बर'नि सायाव बेसेबां फोथायनाय दङ? 100नि एसे सायाव माने बिथांनि लाइफ जिबनखौ बिथांनि थांना थानाय लामाखौ बिथांनि मावनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बिथांनि जितु डेडिकेसन सासे मानसिया मोजां लिडार जानोबा डेडिकेसन नांगौ बिथांनि डेडिकेसनखौ जों फोथायो। बिथांखौ जों हाजार बार नमस्कार खालामो। थारैनो बर' हारियाल' नङा आरो जोंनि आसामनि गासै हारिमाफोरा बिथांनि गेजेरजों मोनसे थांना थानायनि आरो मान सन्मानखौ लानानै थांनायनि मोनसे लामाखौ मोनगोन होननानै जों प्रमद बर'नो लोगोसे बिथांनि गासै टिमखौ बिथांनि मेकानिजमखौ जों फोथायो। जों नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे संस्थापन होनो हागोन होनना सानो? जों सानो बे फैबाय थानाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों आरो बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि गेजेरजों जाय गुड गभर्नमेन्ट फैगोन कैलान सरकार बे कैलान सरकारा जोंनि थाखाय सिन्था खालामगोन आरो बिथांमोननि बाजेटनि गेजेरजों बिथांमोननि बिटिआर सेसननि गेजेरजों जोंनि थाखाय मोनसे मोजां स्किमफोरखौ लानानै फैगोन
आरो जोंफोर गासै जाय बै समायनि जाय दावहारि लोगोफोर बिथांमोना थांना थानायनि राहाखौ मोनगोन होननानै दिनैनि थारिखआव बेयो रोखा जाबाय। बे गासैबो बाथ्राया बिथांमोननि राजनितिकनि मुलाम्फानि थाखाय खालामदों। आं फोथायो मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि, अनजुलि बायदेव आरो सानसुमा आदामोना बे खोथाखौ रोखायै मिथिगौ जे बिथांमोनानो सानसे समाव 92 साताराब दिमान उपेन्द्र ब्रह्म बे समाव आबसुनि दिमान दंमोन। बे दिमानखौ सानसुमा आदायानो बानायदोंमोन आरो बे 92 दिमाननि गेजेरावनो नैबे बिटिआर एकर्डआबो जानानै फैदों होननानै आं फोथायो। आरो बे दिमाननि गेजेरजोंनो बे बर' हारिया बुहुमनि गेजेराव मोनसे हारि हिसाबै आरो गेरेमसा जाति हिसाबै फसंथानो हागोन होननानै बे बिटिआर एकर्डआ जों फोथायो आरो बेयो मोनसे बर' जातिनि थाखाय थांना थानायनि मोनसेल' लामा होननानै आं फोथायो। सानसुमानि आफाद दानायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बेखौथ' जों बारा गोबाव आं बिथांखौ लासिं सिं होनो थाखाय गोसो गैया। नाथाय बिथाङा जोंनि नेक्स्ट जोलैफोरखौ जाय गोदानै ओंखारबोनाय नेक्स्ट जोलै बिथांमोननि मान सन्माननि खोथाखौ बाद हो, बिथांमोननि उदैनि ओंखामखौबो जानो थाखाय बिथाङा बे गथ'फोरनि उदैयाव खिबुआव जोनानै हरदों, आथिंजों जोदों बै सेंग्राफोरखौ। मानो बिथाङा फिसौ मोननाय सासे मानसि जाबाय आरो बिथाङा गावनि गथ' गावनि फिसौनि थाखाय मोजां मोजां MLA मोजां मोजां हमस्टिफोरखौ थिनानै होनांगौमोन। नाथाय दाबो बिथाङा MLA MP जानो थाखाय गावनि जायगानि थाखाय बिथाङा खामानि मावदों। बे मोनसे हारिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव मोनसे खोथा। आरो आदाया जुदि खोनादोंबा बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। बे जोंनि बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सिएशना मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशना फैगोन समफ्राव जे बुस्थुआ डेभेलप जायाखै सिगांनि गभर्नमेन्टनि समाव बेखौ जों नोजोर बोनानैहाय जों मावफुंनो हास्थायगोन। जों नुनो मोनो जे बिसायख'थि फैनाय लोगो लोगोनो माखासे बायनाय फाननाय माखासे समाव नुनो मोनो जों आफादफोरखौ। नैबे समाव नोंथांमोननि जि थांखि आरो उद्देश्यआ माबायदि बे बिसायख'थि? बायनाय फाननाया एभ्रि इलेक्सन बेयाव माखासे मिसुलिया थायो। बे मिसुलियाफोरखौ नोंथांमोना हमथानोबो हाखाया। बिसोरो दालाल सिस्टेमै जेब्ला भट जायो अब्ला समावहाय बिसोरो मिसुलिया जानानै गावखौ फाननो बोसोरबानि थाखाय बिसोर फाननो आरो बियो जाबाय थाखागोन आरो बिहा जोंहा हिसाब लानांगौ गैया। नोंथाङा हाग्रामानि सायाव मा बुंनो सानो? हाग्रामानि सायाव आं मा बुंनो, हाग्रामायाथ' आं बुंनायनि सिगां नोंथांमोना मिडिया हिसाबै नोंथांमोनानो डेलि बिथांजोंहाय इन्टारभिउ लायो। दा पाब्लिकआव सोंदो, पाब्लिकआ मा होनो, आंथ' माथो बुंबावनो, बिथांमोना मावफुंनो हायाखिसै। दा बेनिखायनो जों दस्राखौ सोलायनो नागिरदों, बिदिल'सो बुंगोन आं। बे बाराव सोरनि सरकार फैगोन होनना सानो नोंथाङा, हाग्रामा आरो प्रमद बर' ना बिजेपि? बिजेपि हाग्रामा प्रमद बर'नि सायाव आं बेखौनो बुङो 100% प्रमद बर'आ देरहासिगोन। माबायदि बिथिङाव नोंथाङा देरहागोन होनना बुंनो हायो? दानि जा परिस्थिति आप एन्ड डाउन नर्थ साउथ इस्ट वेस्ट परिबेसखौ लानानै पाब्लिकफोरखौ लानानै जेनेबा गामि मोनसेयावनो जोङो नुनो मोनोबा 6-7 घरल'सो दंसै, बेनि अनगायै बारा गैया। दा बेवहाय जोङो रोखा जाखाबाय जोंनि काउन्टिंआ, जोङो प्रमद बर' UPPLआ माने देरहानानै दंखासै एडभान्स।